Welcome guys, this is P Moto Blogs 077. खुलुमबाय गिबियावनो अननाय सिबिनायखौ आंनि YouTube चेनेलनि गेजेरजों बरायहरनाय थाबाय। आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों, गोरोन्थि जाबायोब्ला निमाहा होगोनखौ आसा खालामो। दे बिदिब्ला खोनासंलांदो। हाबिलास बिजाबनिफ्राय लिरगिरि धनेश्वर नार्जारी। खन्थाइनि मुं आंनि बिखानि थार बाथ्राफोर। सासे सिख्लानि रावै। दाख्राय दाख्राय बुङो आङो सेख'नानै दालां खारलं हादोर उदखारिफोर। बे गुफुरब्रोम हानि जेंनायाव आंनि जोनोम। खानाय फिथराव मेटका बिबार लानानै आं आबुं सिख्ला जाबाय। आंनि दुखुआ हाथाइनि गोजा गोथां बिबार नङा, गोरलैयैनो बुजिनो हानाय। एलजेब्रानि फर्मुलाबो नङा भेनिटि बेगनि गांसे नंखाय लाइजाम। सान्दुं आरो अखायाव महर लानाय बे फिसा जिउआनो दिनै सिनायनो हाबाय, गावनि हादोरनि दुखुआनो आंनि बिखानि दुखु। दमाद खाबाय थार बाथ्राया आरो बादा होनो नाजानो नांलिया। नंखाय नंखाय साबुकनि मोनसे नंखाय सिलाइनि गुलियाव गाबनो रोङाखिसै आंनि बिखानि थार बाथ्राफ्रा। खावनो गोसोब्ला खावनो हासिगौ आंनि लुबैसुलि मोन्थायखौ। गोजोन्थों। एसेनोसै। खन्थाइखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव।